हेल' लोगोफोर दिनै 4 डिसेम्बर आरो बे 4 डिसेम्बराव नोंथांमोननो फुंनि रादाब होनो नागिरदों दा बेवहाय नोंथांमोननो गोबांथार खोथा शेयार खालामना होनो नागिरदों बेवहाय नोंथांमोना थाम्बनेइलावबो नुखाबाय जानो हागौ अदेबानि दा फैदो फारि फारि मा दं नायलांदिनि फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे आसामनि नोगोरारि CRPF आव हाबफैनाय सासे हाबा मावनाय साब इन्सपेक्टर बिबान मोनहैनो हानाय जादब देखा बिथाङा गावखौनो गाव गुलि गावनानै फोजोबना लादों होनदों आरो खौरांनि बादिब्ला बिथाङा त्रिपुरायाव डिउटियाव दङमोन आरो बिथांखौ कमलपुर पुलिस थाना सिंनि दैगुनफार हालामनि होननानै मिथिनो मोननाय जादों दुखुनि बाथ्रा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव BTC आव जेसेबांखि अस्त्र बोखांगासिनो दं दा बेफोर गासैबो हेमन्त बिश्व शर्मानिनोसो आरो बे बाराव UPPL आ जेबो गोहोम खोख्लैया दावहाया BPF आरो BJP नि गेजेरावसो जागोन BTC सायख'थिनि गेजेरावहाय दा बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव महाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनानै होदों बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव सालाकाथि ब्लक BPF नि गायसनगिरि नेहाथारि जितेन ब्रह्मआबो UPPL दोलोआव हाबबाय दा बृहस्पतिबारखालि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै लादों बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव गुवाहाटि नोगोरमानि खुंथाया प्लास्टिक बेग बाहायनायखौ बन्द खालामनो फोसावबाय होनदों आरो बेखौ गुवाहाटि मिउनिसिपाल कर्परेसननो बिबान होनाय जागोन होनदों बा बेखौ नायफामनो थाखाय बिथोन होनाय जादों आरो फारसेथिं प्लास्टिक बाहायोबा केरि बेग बाहायबावोब्ला बेखौ जुरिमाना होनांनोबो हागौ होननानै बिथांमोना फोसावनानै होदों बेनिफ्राय नोगोन नाम्बार 5 हिसाबै दा बाहाय दङ MDS ग्रुपनि बिगोमा बिथां महासल धर्मपाल गुलाटिया 98 बोसोर बैसोआव थैबाय मख'जाथावदि बिथाङा 2019 मायथाइयावनो पद्म भूषण बान्था मोननो हानाय जादोंमोन भारत सोरखारनिफ्राय दा बिथां बेबायदि बान्था मोननो हानाय गेदेमा बिथाङा रुंसारि जालांनायाव हादोरनि गोबां खहा जादों होननानै मिजिंथिनो हायो बेनिफ्राय दङ नाम्बार 6आव कसुगाव हालामनि रिफु हालामनिफ्राय बुधबारखालि गोबां हाथियार बोखांनो हानाय जादों आरो खौरांनि बादिब्ला कसुगाव पुलिस थानायाव बिफाना पिस्तल मेगजिन गुलि आरो आखाइजों बानायनाय सिलाइ बोखांनो हानाय जादों होनदों बेनिफ्राय दङ नाम्बार 7आव सावथुन मुलुगनि सुपारस्टार रजनीकान्त बिथाङा गोदान राजखान्थियारि हानजा दासिगोन होनदों आरो बिथाङा गावनि बे राजखान्थियारि हानजाखौ फैगौ 2020 मायथाइनिनो 31 डिसेम्बर खालाराव माने जोबथा बोसोरनि जोबथा सानाव बिथाङा बे हानजानि मुंखौ बा हानजाखौ फोसावगोन होननानै बुंदों बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8आव चिरांनि धालिगाव थानानि बेन्दोंनि सिङाव आयेन बेरेखायै सोलिनाय थाव फालांगिरिनि थाव हमनो हानाय मोननाय जादों होनदों आरो चिरां पुलिसनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला गारिनिफ्राय दुंग्राफोराव बहनबाय थानाय समावनो पुलिसा बेखौ हमहैनो हानाय जादों होनदों बेनिफ्राय दं नाम्बार 9आव साख्रिनि रादाब बे बेलायाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस दा बेयाव होनाय जादों दा बे हिसाबै बाहाय गासै ड्राइभार पस्ट 20टा दङ बेनिफ्राय ग्रेड 4 हिसाबै 30टा दङ नाथाय बेवहाय केटेगरि वाइज मेनसन खालामनाय जायाखै बेसेबां आरो बिथांमोना बाहाय बुंबावना होदों दा बे टटेल नाम्बार अफ पस्टआ बारायनोबो हागौ खमायनोबो हागौ होनदों उनावहालागै दा जेखि जाया मानो बियो फैगौ 16 डिसेम्बर खालियाव एप्लाइ खालामनाया जोबगोन आरो बियो अफलाइन जागोन बेखौ नोंथांमोनहा बिनि फर्मखौ गावसिनि होखानाय वेबसाइट नैबे www.dhs.assam.gov.in निफ्राय बेखौ डाउनलड खालामना लानो हानाय जागोन होनदों बे वेबसाइटआव हाबनानै बेनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन होनदों क्वालिफिकेसना 8 पासबानो जागोन बेनिफ्राय ड्राइभारनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स नांगोन होनदों बेनिफ्राय दङ एजआ जाहैबाय 18 निफ्राय 40 इयार्ससिम बेनिफ्राय ST हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन दा बेखौ मोनगोन दा बेनिफ्राय बाहाय मा नांगौ बेयाव नोंथांमोना डिटेल्स मोनगोन नाम्बार 2आव दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन आरो बिथांमोननि बबे एड्रेसाव थांनांगौ बेखौबो नोंथांमोना नुगोन बाहाय डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस आसाम हेंग्राबारि बेनिफ्राय गुवाहाटि 36 बाहाय बेखौ सेन्ड खालामहरनो नांगोन बाय पस्ट बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ मा डकुमेन्टस नांगौ बेखौ हरफाबानो जाबाय आरो फर्मखौ बिथांमोना गावसोरनि वेबसाइट नैबे दासो बुंनाय नोंथांमोननि स्क्रिनाव होबावदों www.dhsassam.gov.in आव बाहाय मोनगोन होनदों दा बेखौ एप्लाइ खालामनो गोसो गोनांफ्रा खालामनो हानाय जागोन होनदों बेखौ नोंथांमोना बेखौ नायफावनो हानाय जागोन बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो नङाबा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानानैबो फरायनो हानाय जागोन आरो गावसोरनि वेबसाइट होखानायावबो बुनानै नायनो हानाय जागोन दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों